दिनै बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालि जथुम्मामोन। मंगलियान मोनसे मख'जाथाव जायगा आरो बेयो आं मिथिनायाव 19 गामिजों दाजानाय मोनसे दालाय आफाद आरो बिथांमोना दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोननि बोसोरसालि जथुम्मा खुंदोंमोन आरो बेवहाय आंखौ बिथांमोना गेवलां मेलाव आलासि महरै लिंबोदोंमोन आरो बेयाव आं बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। आं बिनि थाखायनो मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों आरो मंगलियान ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरदों। गोजोननाय मोन्दों। बेबायदि जथुमनि गेजेरजोंनो गेवलां मेलनि गेजेरजोंनो बर'फोरनि जि गोबाव समनि जोंनि जेंना आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै जेंनाफोरखौ मावनो थाखाय मा थांखि बिथांखि लादों आरो बे थांखि बिथांखिखौनो जोङो दिनै रायजो राजाफोरजों जों सावरायलायदों आरो जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो थाखाय बिथांमोनजों जों मदद नागिरदों। आं सानो जोंनि गेजेराव बेबायदि बर'फोरनि गेजेराव जोंनि जिफोर जेंना जेंगोना बेखौ जों सावरायलायोब्ला आरो बे जेंनाफोरनि थाखाय जोङो बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि गेरेमसा हारि महरै जि दाफुंनो बिथाङा सिमां नुदोंमोन बे सिमाङा सानसे समाव जाफुंगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायनाय दं। आरो बेजों लोगोसे गासै फरायसाफोरखौ जों खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ जों बांहोनो थाखायनो 2002 मायथाइनिफ्राय जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरारि जथुम्मा जोंनि जि गहपुरनि जा मुंख्लं फोथाराव जालांदोंमोन बेवहायबो जों मोनसे मावथांखि लादों। बेनो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। जों सानो जोङो सोलोंथाइल' लाब्ला जाया, जोंनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन आरो जों सानबावो जोंनि सोलोंथाइया गुन गोनांल' जाब्लाबो जाया, जोङो गावनि आथिङावनो गसंनानै माबा मोनसे मावनो हानो थाखाय जोंनो मोनसे स्किल नांगोन, आदब नांगोन आरो बेनि थाखायनो फैबाय थानाय 2021 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जोङो बे मिशनखौ लानानै बर'फोरनि जे सोलोंथाइनि हार बेखौ जों बांहोनो थाखाय जों खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोङो 35,000 जोंनि जि एबसुनि कर्मि जोंनि जि मावथिफोर दं बिथांमोना सान हर बे बाहागो लागोन आरो जोङो बेवहाय जोंनि सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय जोंनि जि गुदि सोलोंथाइ जोङो 1,000 जों गुदि सोलोंथाइ एल पि स्कुल जोंनिफ्राय सायख'नाय जागोन। गुदि सोलोंथाइखौ लानानै जों खामानि मावगोन आरो जों सानो बेबायदि जोंनो मावोब्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि मावथांखियाव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होयोब्ला जों सानो बर'फोरनि जि जेंना बे जेंनाया मोनसे समाव जोबस्रांहैगोन आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय बे सिमाङा मोगथां महराव जाफुंगोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900-226214 9954961665 8638360282 9859161912 दावराय जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths. Home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.
को साया नंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।